मामोन? हेल' लोगो मा खालामदों? आं माने मोनसे उसुबिदा जायगायावसो मा? माने आं खिग्रा खथायावसोमोन लोगो। खिनायाबो मबाइल दे खि बुरजा मोनला। औ माथो खबरमोन? दिनै सोरांग्रोमोना मालायफ्रा मैखिखौनो फुगाराखै दाबो। नोंहा दिनै माने फुङाव फन हरदोंमोन? माने लोगो आंनाव माइब्रानि बिदै दोनखुमानाय दंमोन। दा बेलासियाव नाफाम बाथोनजों लानो फै। हाबाब लोगो बिदिबो दोनखोमालायनो हादों नोङो? नाफाम बाथोनजों दाहाय होख्लायनांसिगोन। दा लोगो दाहाय थांगोन आङो। दे होमबालाय लोगो दोनसै दे था। जाफाखालि जाफाखालि मानसिया न'आवनो दंना गैया जाखो? जाफाखालि आयौ खरस थांलायलाय नोंसो। औ आयौ हा दिन गैया बोथोर गैया दिनैलाय माने नुजाफैगोसै खावब्लिब्लिलाय लोगो। Oh no! बिदि होननानै मिथिबा आं फैथारामोनहाय आङो। जौ बिदै दं होननानैसो फैदोंमोन आं। खुदै लाला बिला गबोलायलायदों आंहा लामायाव। सिनि पाउडार लगावगासिनो। सरि बावथारदोंसो। दे थुदो लोंनोसै सोलायनोसै। थौ फाग्लि बावसुलि जायाहाय नोंजों। नै बेखौनो लोंदो। बोरो माइब्रानि जौ होननाया माथो गोरानसो। माबा जौआनो एसेल'मोन नालाय लोंफ्लांजोब्बाय आङो दहाय। मा होनबावनो बेखौनो लोंसाबदो। असाइब'आ हारसिं लोंजोब्बाय। बेखौनो खुदै गलायलायनानै फैदों आं रागानो। नै लोंदो लोगो बेबो गोथावथार। नै नाफाम बाथोना सोलादो। लोगोलै सिंगेल लाइफ सिंगेल दंनायमोनबा आंबो गौराङाहाय आखाइ नोंनि आखाइ हमना भिडिअ बानायहैथारगौमोनलै लोगो। लोगो आंबो खालामहैगौमोन। माबा फाग्लि मोनसे खोथासो सोंनो नागिरदोंमोन आङो। नोंना आगोलना दंना गैला गोदो कलेजाव जि एदावखायोमोन फाग्लि खिजानाय नोंहा आं फसायनायखौ फसायनांगौमोन आरो गोदो। हे फाग्लि बिदि नङा मा एफा साइज जाबाय आंबो बेबो नायबाय थायो नालाय कलेजावहाय एसे टाइम पास लाब्रबबाय आरोना आंबो माथो खालामबावनो। बेनि साइज गैया बाइस गैया माखौबा। मोजांखौनो लोगो मोनसनफ्लांबाय आङो थोथारबायहाय दिनै। फैलायबाय बुरिया। जालालै सोरखौबासो लोगो मोनफैलायबाय। थोस। औ आबै
फैदो जिरायफैदो लेंहरबावदोंसो बियो जोख्लायदोलै र' आबै आं जिरायग्रा लायनि बुरिया मालाय जिरायनाय सियाराव जिरायबावबाय खामफ्लायलायखानायाव मासिरां खिरिरि थाइफायलै आबैमोन बा दहाय हगारनाय फट'गा फेसबुकआव लाइकआ 50 थांबावबाय लाइक केयारानो होखुजोबथारबायहाय बा आबै नोंबो हेभि होमबालाय माथोलाय एफा लाइक थाङो बा लोंदो आबै चीर्स दे जागोन गोराथार बाथोलाय जौआलाय गावखौनो बावगारो